Hey everyone, welcome back to another vlog. Hope you all are doing well. आं दा फुङावनो आरो फुंनि दा 11ता जाहां दा आं डेन्टिस्टनाव थांगासिनो आरो दिनै एपइन्टमेन्ट दङ 11 AM आव दा एपइन्टमेन्ट दङ दिनै आरो जिखि जायाथ' हाथायाथ' दा कमप्लिट जायाखैना आंना लगायनाया ओंखायनो दा दिनै लिंहरदों आरो दिनै माबा ब्रेसेस ना माबा लगायनो आरो आंना बे गाहायनि हाथाया एसे साथिं इदि दावखोबोदोंमोन ना बेहायनो ब्रेसेस लगायनानै साननैसो इदि दोनगोन आरो जाहाथे हाथाया समान जायो आरो बेनि माबा गारि एफा जमा जाना दङ पार्कआव सोरनिबा माबा माबि प्रग्राम दङ खोमा हाबा बा माबा माबि प्रग्रामफोर दङ खोमा ओंखायनो नै दा आरो 5 मिनिट्स दङ आंहा एपइन्टमेन्टसिम दा बे सुलायाव गाखोना थांसै र' बेनि जि हाद्रिबाला नायलाय बेनो दा बेहाय गोजां बोथोराव बेहाय सान्दुं ओंखारोना बिदिनो पार्कआव फैनानै मानसिफ्रा जिरायफैनानै सान्दुं सायबाय थायो आरो ओंखायनो मोजां आरो बेहाय गरम दिनाव बेनो बे पार्कआव जिरायनो मोनाबिलि जायासिम आरो मोनाबिलि जायैसिम जिरायनो जायगा मोना गरम दिनाव ओमफ्राय थान्दा दिनाव बिदि सान्दुं गोलैबाय थायो आरो ओंखायनो मोजां आरो जिरायनो बेनो सब सान्दुं नायथिं आं एसे जिरायना थांसै सुलनायाव जि मोजां मोनो आं जिरायनो जेराव मोनो आं बेहायनो गाखोयो आरो डेन्टिस्टनाव थांनायनि उनाव आरो मोनसे खामानि दङ आंहा बे कर'नाजोंनो आंहा रिलेटेड आरो बेजों रिलेटेड बे दाख्लै बिसोरो अक्सिमिटार होफैदोंमोन ना बे दिल्ली गभर्नमेन्टनिफ्राय बे अक्सिमिटार आरो मोनसे आन्डारटेकिंफोर आरो माने बिदि रिसिप्ट बायदि आन्डारटेकिं गांसे लिरना गालांदोंमोन आरो बिसोरो दा बेखौनो बिसोरोथ' आंहा अलरेडि नेगेटिभ फैबायना रिजाल्टआबो सेकेन्ड टाइम दा ओंखायनो बेखौ बे अक्सिमिटार आरो बेखौ बिहरदों आरो अक्सिमिटार आरो जे आन्डारटेकिं लादोंमोन बेखौ बिसोर बिहरदों आरो गावसोर फैयानो आरो आंसो दा जमा हैनांगौ आरो दा डेन्टिस्टनाव फार्स्टआव थांसै बिनि उनाव डेन्टिस्टनिफ्राय फ्रि जानानै बेहाय थांसिगोन आरो लोगोफोर आं ब्रेसेस लगायबाय दा जिरायगासिनो आरो पेमेन्ट खालामनो आं फार्स्टआव सानदोंमोन आरो सागोन होननानै जेबो सायाखै पात्ताखौनो मोनलायलायाखै आरो जास्ट बे फार्स्टआव बे सिलाइखौ खुलिनायावसो एसे पात्ता मोनदों आरो सिलाइखौ काट खालामनो हादों बिसोरो बेनि उनाव ब्रेसेस लगायदों आरो बेनो ना बेनो इथिं आरो दा लोगोफोर आं बे अक्सिमिटार आरो आंनि जे आन्डारटेकिं लादोंमोन ना बे कर'नानि समाव बेखौ जमा होनो थांगासिनो आरो लोगोफोर आं बे डिस्पेन्सारियाव मोनफैबाय दा बेहाय लाइन हमसै आरो बारा मानसि गैया खम नुदों थेवबो आरो थांसै आरो मा खालामनांगौ नायनोसै आंनि आखायाव दं अक्सिमिटार आरो नैबे आन्डारटेकिंनि कागज दा बिसोरबो मानसिफ्रा जायफोर लाइनाव दङना बिसोरबो बेफोरखौनो जमा खालामनो फैदों आरो सब दा टेस्ट खालामनायनि उनाव सबफ्रा मा कर'ना नेगेटिभ मोनदों आरो नेगेटिभनि उनाव जमा खालामनो फैदों आरो जोङो मोजां ना सिस्टेमा बे अक्सिमिटारखौ मा दरकार दाथ' जेबो दरकारबो गैयाना ओंखायनो जमा होनायनो मोजां आरो जायफ्रा नेक्स्ट सोरबा जुदि फैयोबा आरो पेसेन्टआ इसोरखौ होनो हागोन बेखौ सेनिटाइज खालामनानै बिदि आरो प्रसिडिउरफ्रा बिदि खालामगासिनो मेडामा लिरगासिनो दा बेखौ जमा होनसै बे मेडामखौ सोंबाय बेहाय नङा खोमा बे बेलेग प्रसिडिउर ओमफ्राय बेखौ बहा होनांगौ आरो सारा थांदों आरो सोंनो दा बहा जमा होनांगौ दा सोंनायनि उनावसो मिथिसिगोन आरो जिखिजाया बेहायनो अफिसाथ' बेनो बा माबे डिपार्टमेन्टआव बेखौ मिथिया आरो लोगोफोर आं मोनफैबाय ओमफ्राय बे फैनायावनो आरो जमा होनानै फैनायाव मोजाङैनो मोजां आरो रायलायबाय बिसोरो बिराद मोजां जिखिजाया बिसोरनि बिहेभियारफोरखौ मोजां मोनदों आरो फार्स्टआव आं जाय लाइनाव गसंगासिनोमोन ना बे लाइना बे जमा होनाय नङा आरो बिसोरो टेस्ट खालामनायसोनो कर'ना टेस्ट खालामनो थाखाय बिसोरो लाइन हमगासिनो आरो फ्रियावनो बे दिल्ली गभर्नमेन्टआ फ्रियावनो माने खालामगोन आरो बेहाय ओमफ्राय बिसोर गसंगासिनो आरो दा लामायावनो माबा मोनसे बुस्थु मोनदों आं नोंथांखौ देखायनोसै नै लाइ मैगं मोनबाय नै दा बेखौ जिखालि हासबेन्डआ अफिस गैयाना समफोर इखालि बेखौ
अमाजों जानांगौ आरो जोङो दाख्लै लोगोफोरा फैनायावनो जानाय ना अमा ओमफ्राय बिनि उनाव आरो जोङो जायाखिसै दाथ' बे साननै जाबाय मैया दिनै डे 3आव मोनफैबाय आरो दिनै डे 3आव आरो फ्रुइट्स डाइट बायदि स्प्राउट्स जानानै थागासिनो आरो ओंखायनो बे उइकेन्डआवथ' बिहा जिखालि अफिस थायो बेखालिथ' जानांगोन ना ओंखायनो बेखौ लाइखौ लाबोबाय आरो इनि बिराद मोजां मोनबाय आरो मोननानै लाइखौ दा लोगोफोर आं एसे फ्रेस जानोसै मोखां सोखां सुनोसै बिनि उनाव समाबो दा एकथासो जाबायना दा आंबो सालाद जानांगौ ना स्प्राउट बेफोरखौ बानायहैनोसै आरो नोंथांमोनखौ एसे उनाव लोगो मोनसिगोन ब्रेसेसआ इनि आरो नुदोंना इनि बेहाय माने इदि साफा खालामनानै माबा आथा लगायना होयो नामा आथा लगायनायनि उनाव इदि आरो इनि आं फार्स्टआव सागोन नामा बिदि माने सानदोंमोन आरो सागोन नामा ब्रेसेस लगायबाथाय बिदि होननानै आरो ओमफ्राय आं डक्टरखौबो सोंदों आरो सार बे पेन खालामगोन नामा ब्रेसेस लगायबाथाय बिदि होननानै आरो ओमफ्राय डक्टरा होनदों नङा मेम जेबो पेन खालामा बिदि होननानै आरो मोजाङै मोजांनो थांबाय आरो दिनै ब्रेसेस लगायनायाबो इथिं नुदोंना लोगोफोर दा खमसे खम 2.5 months बा 3 months नांगोन आरो टटेलि गासिबो हाथाइ साथाइ लगायनायाव आरो दिनै बे सिलाइखौ केसेजों हाना होदों जेब्लानाखि बेखौ ब्रेसेसखौ लगायदों ना लगायनायनि सिगां आरो बिसोरो माबा माबि फट' थिखांदों ओमफ्राय एक्सरे माबा माबि खालामो ना दा जेखि जाया लोगोफोर आं फ्रेस जानोसै बिनि उनाव लान्चनि थाखाय रेडि खालामनोसै लान्चखौ दा लोगोफोर आंना लान्चआ नैबेथिं दङ स्प्राउट सालाद स्प्राउट्सआव होदों टमेट' दुन्दिया आरो बानलु गोथां आरो संख्रि एसे आरो नारेंखल आरो एप्पल बेनि आरो बे साननैसोनि लान्चआ बेनि आरो ओंखामनि जायगायाव बेखौ जागासिनो आरो दा जेखि जाया माबायदि रिजाल्ट मोनो बेखौ मिथिया थेवबाबो आरो मोदोमखौ पातला मोनदों आरो जेखि जाया गावनो एसे पातला मोनबा गावनो मोजां नाङोना माने गुबुनजों खोथा गैया गावनि हेल्थ नालाय गावनो मोजाङै लाखिनांगौ आरो दा लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना जोंनि दिनैनि ब्लगखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक खालाम लोगोसे कमेन्टबो खालाम आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबाव जोंनि चेनेलखौ आरो नोंथांमोनखौ लोगो मोनगोन जोंनि नेक्स्ट भिडिअ'आव टिल देन बाय बाय